इंराजिनि 30 फिथाइ सामथाइनि मुंफोरखौ मिथिना लानि फै। Let's learn 30 fruits name in English and Bodo. Mango माने थाइजौ। Banana माने थालिर। Apple माने आपेल फिथाइ। Cebulik माइरबलन माने सेलेखा फिथाइ। स्ट्रबेरी बर' रावावबो बेखौ स्ट्रबेरी होननानैनो बुंनाय जायो। ग्रेप्स माने आंगुर। ऑरेंज माने नारें खमला। पोमेलो माने नारें जुम्ब्रा। ड्रागन फ्रूट माने ड्रागन फिथाइ। गुएभा माने सुमफ्राम। तमरिंद माने थिंख्लां। जुजुबे माने बैग्रि। कोकोनाट माने नारेंखल। पियर माने नासपति। लीची माने लिसु। ऑलिव माने जलफाय। पाइनएप्पल माने रैमालि। वाटरमेलन माने तरमुज। फिग माने डुम्रु। पापाया माने मैत्रु। एलिफेंट एप्पल माने थाइगिर। मालबेरी माने गंगार थाइसिब फिथाइ। इंडियन गुजबेरी माने आमलाइ। प्लाम माने हाग्रानि बैग्रि। जाभा प्लाम एबा इंडियन ब्लैकबेरी माने गोसोम जामु। लेमन माने नारें। डेड फ्रूट माने खेजुर। सुगर एप्पल माने बालाम। स्वीट लाइम माने मौसुमी।
jackfruit माने खान्थाल kiwi बर' रावावबो बे फिथाइखौ kiwi होननानैनो बुंनाय जायो star fruit माने खोरदै cherry बे फिथाइखौबो बर' रावाव cherry होननानैनो बुङो Indian hog plum माने थाइसुरि wood apple माने बेहेल लेटेकु एबा बार्मिस ग्रेप्स माने लेरख'